खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबायमा जिउ भगबाननाय महर लानानै दाम गैया आरोना बेनिफ्राय साननैयानो जाबायमोन आं ब्लग बानायैया दिनैसो आं ब्लगखौ स्टार्ट खालामबाय रबिबारनिफ्रायनो ओंखारनाय गैया ब्लग गैया जेबो गैया केमेरा अफ आरोना फुरा आंना थादों मा गोबां टेनसन जालाय जाखाय सानबाबो सानख'नो हायै बाथ्राफोरनि गेजेरजोंनो आं गोदोनानै दङमोन दाबो दङ ओमफ्राय आरो नैबे सासे सुबुंनि देहायाबो एकदम मोजां नङामोन मोदोम दुंनाय माबा दुंनाय साननैया अबस्था गाज्रिमोन आरोना दाख्लै एसे माने माबा जादों थिग जाहांदों मानसिया ओमफ्राय उफाय गैया ओंखारनांगौ हाबाफारिफ्रा ख्राव ख्राव नेनानै दङ दा बेयाव थांनानै जों ओंखारबायमोन दा खालामसै सना बै आमोलनि 700 रुपयानिया आंना फुजानिया बेखौनो स्राय गानफिनबायमोन आरोना आङो बेनिफ्रायहाय आरो फना फैलायबाय ओंखारनांगौ हाबाफारिया दान्दिसे उनावसो जासिगोनदां र' होननानै आरोना ओमफ्राय इदिबालाय आङो न'नि खामानि हाबाफारिखौ आरो मावफिनबावनोसै माने सङा खावा ओंखारबायमोन मानसिया इउथ थांनानै इउथ फैग्रोनोसै होननानै आरोना हारसिंबाबो ओमफ्राय फना दासो फैनायलाय र' जुदि ओंखारनाया जाथ'वाबा आदारखौनो मावनानै लागोनसै आरोना ग्रोब ग्रोबनो थ' नायलाय मोहैदो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो बेनिफ्रायहाय आजिखालिथ' जोंहा निउस टेनसन डिप्रेसन आंहाबो खर'आ गरम जाफालायनाय टेनसन मालाबा गाबगुनो ओंखारलायनाय बिदि आरोना निउसफोरखौ नायनानैनो न'आव थानानैनो बायहेरायावथ' ओंखारनाय गैया बे मबाइलावनोसै निउसफ्राथ' बेयावनो मोनजोबखायो नालाय सुनाफोर दिनैसो ओंखारगोन आङो मा हालोद जानानै दं मा अबस्था नोंथांमोनजोंबो शेयार खालामना जालांसै आरोना जागायनो नंला आरोना सुनाफोर ओंखारलांनाय हाबाफारिखौनो मावग्रोनोसै उन्दुनि खामानिया दायो जाफैसिगोन आरोना माने जाय आब'जों लोगो लालायदोंमोन बैयाव दं सना बियो माने दानो सोलाबनाय नङा माने दायोसो आरोना ओमफ्राय ओंखायनो आंथ' रेडि जाखाबाय नालाय ओंखायनो आं जायखारग्रोनोसै आरोना ओमफ्राय बै आमोलनि थांनाय बोसोरनि बिथांनि काश्मीरनिफ्राय लाबोनाय जिखौबो स्राय जोमबाय आयौ उल्थासो जाबाय नामासै आंनालाय गोदाव सोराव सिजोन सफैफिनबाय ना उल जि जोमनाय स्राय जोमफिनबाय आरोना ओमफ्राय दाख्लैनि जानानै थांनाय जाथायनि थाखायसो ना मासो खन्द' खन्द' जा पुलिस डिउटि नुबोबाय आरोना बे डन बस्क'आव हाबा टार्निंआवबो एकदम हप्पासि दङ ओरै थां ओरै फै इथिं थांनो मोना इथिं थांनो मोनो बिदि होनलागासिनो दङ आरोना बेनिफ्राय आरो कदमथलायावबो खोब डिउटि होदोंनो बेखौ आंहा बिहामजो हालुरा खिथाहरदों आरो ओरै गौरांथिं हाबोनायथिंबोहाय आरो बारनानैबा बबाव आं पात्ता गैला आरोना ओमफ्राय नायदो आरोना बे ट्रेननि खाथिनि एटिएमनि अबस्था जोंनि गेजेरावबो जे ओरैबायदि मानसि दङ मा होनना बुंनो इसिबां क्लिन जायगा जेराव खुदै गारनायनि सावालानो गैया बेयावनो फ्राद गालाङो आरोना ओमफ्राय बैयो बे लामा लामा सिबग्राया बे आन्टिया माबा फुगारगासिनो दं आरोना साफा खालामगासिनो दङ मा होननानै बुंनो आरोना जोंनि मानसिफोरखौबो अपमान अबस्था खुदै ना फैसा मोनाबासो फ्राद गालाङो ना मायो दिनै एल'बाबो गबावासो आरोना ट्रेननि खाथियाव थांबाय बेयावबो गवा बेयाव फैबाय बेयावबो गवा माने गवानो जाहैबाय ओरैनिफ्राय सोरबा फैदों ओरैनिफ्राय सोरबा फैदों आं ओरैनिफ्राय थांदों एल'बाबो गवा मा जादोंथाय फैसा गैयाबो होना जाया आरो सासपेन्ससो उफाय गैया इउनियन बेंकआवसो लांफैनांबाय आरोना आङो इउनियननि एटिएमआवसो मोननाया मोनबाय ओमफ्राय एसे फैसा दानो नामा बेसेबां दानो मिथिला नाथाय इमारजेन्सियाव नोङो लाङाबाबो जालाना थ' मोनबाय आरोना थ' थांसैथ' फाइनालि बिमा फिसा स्टार्नाव सौफैबायमोन जोङो नै बे सासे सुबुंनि फरायसालियाव नाम लगायनाय टाइम जाबायना बेखौनो फैदोंमोन आरोना बिमा फिसानो मा खालामबावनो आरोना लगायाबाबो जाला ओमफ्राय प्राइभेट स्कुल नालाय फैसा नङाबा अहाथो जाबावनो सुनाफोरनि माबाखौ लादोंमोन आङो दामफोरखौ बाजेटफोरखौ नायस्रांदोंमोन खर'फ्रा माथो आवलिखायो समस्या फरायहोआबाबो जाया दलथादे मा र' एसे बिफाजों सावरायहोनलाय नायनोसै सैलाय आरोना न'आव एसे गोथौयै सानहैग्रोनोसै ओमफ्राय रेजिस्ट्रेसन खालामबोथ'वासै आङो जायखिजाया नै बेखौ लानानै फैथ'बाय थांसै बिमा फिसा जाथारलानो खेंख्लें मेंख्लें जाथारबाय सौफैफिनबाय जों बिमा फिसा मेंग्लि देहा आरो फैद' आयो मेथाइयाथ' बान्दाखा जानोसै फैदो जाफैदो हेफाजाब एसे मेगि एसे फवासे बुदालि लानानै फैबाय आं आयै आं फिसा रेडि जाबाय मा स्कुलाव थांसै सुइटार गानदों दिनै एसे गोजांदों दे दुगैया लोबा सुइटार दुगैयानो साननै जाबाय मा होनना बुंबावनो ना मोजां नुथारदों मा फोथाबो फोनबायना आरामनो खानाया फरायगोन ना फराया ओमफ्राय स्कुलाव फरायगोन मोजाङै हनै काजलफोरनिया नांलायलायबायसो फरायगोन मा मोजां फरायगोन दे बायद'जों टेबोलाव थांनानै मोजां फरायो दे माने सनाफोर सिदा सिदि अखानायैसो आंना ब्लगआ जाफैलायबाय मैया बुंबाय साननै जाबाय ब्लग होनो मोनैया दिनै बुंगोन सानथाम जाबाय होननानै आरोना
मोजां नुदों मा जिखियानो जादोला जायखिजाया केमेराखौ अन खालामदों आङो मा सेयार खालामनो हाया मानसिया बोरैबा एसे बेस्थ' बोरैबा डिप्रेसन बायदियाव थांनानै दंथ'यो बेखौ मिनि मिनि खिथाबाय नोंथांमोननो आङो दा जोङो स्कुलाव ओंखारलांगोनसै हाबाफारि मा दे जाबाय बारा आयना हामा हाथाय साल'ल'नो थ' ओंखारलांगोनसै आरोना गनानैसो ब्लगखौ सुरु खालामबाय आङो हा स्कुल गनाय लोगो लोगो मेथाइ जानो फाइनालि ओमफ्राय जों मैया बिमा फिसा फैनाय स्कुलाव फैफिनबावबाय नैबे जोलैनो रेजिस्ट्रेसन खालामसै होननानै फैदों आरोना हाबैग्रोनोसैलाय हरदो आंनो हर साबिया हरदो फैयावसो गाखोनो हाहाकार जाबाय नै फिसाया फै गाखोगोन बैयाव थांगोन नांगौ सिङाव सना फै ओमफ्राय गाखोगोन दे फै गाखोनो मोनाबा थांनाय नंथारा आरो नोङो बा गथ'आ बा लोगोफोरजोंसो गेलेयो मा देनां लोगोफोर बुरजा जाबासो गेलेनो हागोन थांसै दे जाबाय दे दा खं जालायदोंहाय गथ'आ जाबाय दे जाबाय ओंखारसै दे ओंखारा आया आरो खर'सो गिदिङो नायबाय थानोबो हाबावा आया रेजिस्ट्रेसन खालामनानै फैबाय जोङो दे हामबायसै ना दे सना दे आया फैदो देनां गाखोगोन फैदो भगबान जाबाय दे रेजिस्ट्रेसनावनो 2000 आरोना हामबायसै होनबाय सफैबाय आरोना जोङो दोखो मेंबोबाय ओमफ्राय उदैयाबो अरबोबाय मानो होनबा टाइमाबो जाया नङा जाया 12:30 बारगुलायबाय आरोना दालिल' फोमोनलांदों आङो ओमफ्राय ओंखाम माइरंल' सुनानै गालांदों ओंख्रियाबो मिनिनानै थैगोन थालिर दाउखा थाइसे थें आरो थुमफ्रु थाइसेल' दं आरोना ओमफ्राय बुद सोमनाय दङ बेफोरखौनो माबा मोनसे एग्लिलाबायनानै जानोसै दासान्दि बिराद बेस्थ' आङो मा होनना बुंनो बाजाराव थांनांगौबाबो थांनो समायानो मिलायला आरोना बेलासियाव बेनो फुङाव बेनो आलां फालां गालाय गुजाय खामानि जागासिनो आंहा जिबनावहाय आं बिराद रेस्ट लुगैबाय सनाबार आइ निड द रेस्ट होननायसो जानोसै फजि बिथांखौ बिदि होनगासिनो दं आंनो एसे रेस्ट नांसिगौ होननानै जिबनाव रावहाबो रेस्ट गैया नङा होमबा मानि रेस्ट बिथांमोनाबो रेस्ट गैया जोंबो रेस्ट गैया नोंबो रेस्ट गैया आंबो रेस्ट गैया बेस्थ' जिबन थ' बिदिनो आरो देहायाबो गगा मेंनाय लोमजानाय फारसेथिं फिसालानि फरिखा खर' माथायाव आं माने आरो आलदा प्रब्लेम ब्लगखौनो माने मोजां बानायनो हायासै आरोना होमबाबो दिनैनिखौ जेने थेरै आङो मोनसे ब्लग बानायबाय नानिखौबो एबार दाथ' आङो अंगनाबादियाव लांथ'नानै दंथ'यो नालाय ओमफ्राय नेक्स्टआव नङा एबारहाय एडमिसन होनोसै आरोना ओमफ्राय बिदाखौ सोनाय स्कुलावहाय सोथ'ला आङो बिदाखौ सोनाया सेबामोन नालाय ओमफ्राय एबार बेखौ CBSE आव सोनायनोसै गस्ला गानसै ओमफ्राय आरो बेराफारसेथिं दा बाबुखौ सोनाय स्कुला बयस हस्टेल गैया आङो उननि समावहाय हस्टेल दोननाय जायोबा बिदि साननानैहाय हाखवा मोनोबा आङो बिदि साननानैहाय माने जयैनो सोहैखानोसै सानदोंमोन आरोना दा जाय स्कुलाव नानि थाखाय आङो रेजिस्ट्रेसन खालामनानै फैबाय बेहाय माने हस्टेलबो दंखायो नालाय ओमफ्राय दा ओरैबादि अबस्था फिसालाया माने गाबगुलायबाय आरोना मैया आंबो फट'के खिन्थानाय जाबाय नालाय बाबा बिदि खालामसै दे होननानै ओमफ्राय गाबगुलायबाय आंखौ खर' साहोबाय नों मामि जालायबाय मा होनबावनो फरिखाबो खाथि नालाय आं प्रेसारबो होला दे थाथ'दो होनबालाय आं आगैखौ लांग्रोनोसै होननानैहाय दा बिनानावखौ लक खालामनानै फैबाय आरोना आरो सानैबाबो बिराद दामफ्रा माने हेभि आरोना जोंनि माने बाजेटाव एसे अभार जायो आरोना अब्लाबो नाजानोसै मादि जायो लासैनो ज' खालामनो हायोबा खालामनो हायाबाथ' मा होनना बुंबावनो बिमाया ओरै आलादा खारखोबाय थानांसिगोन दा जोंनाबो बेखौनो शेयार खालामबाय आङो मानो होनबा फिसा बाथ्राफोरखौनो शेयार खालामो आरो नानिया नोंथांमोननि जाय नायबाय थायो बिसिनि नोजोरावनो देरनाय स्कुलाव थांजेननाय थ' दा ओंखायनो बेखौ नोंथांमोननो आं फोरमायबाय आरोना रेजिस्ट्रेसन खालामनानै फैबाय थ' जायफोर आंनो बेखिनि ब्लगखौ फरायनाय लाबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच